सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। रायजोआव फिन गिख्रंथाव बास जाब्रबथाय। गंसे मटर साइकेल आरो बासनि गेजेराव मोखांजों मोखां जानायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों, जायजों मटर साइकेलाव थानाय सानैबो सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो बासाव थानाय सा 13 दावबायारियानो गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। गवालपारानि लखिपुरनिफ्राय सा 46 दावबायारिफोरखौ बासाव लानानै गुवाहाटि फारसे थांगासिनो दंमोन बासआ। बे समावनो उल्था फारसेनिफ्राय गंसे मटर साइकेल फैदोंमोन आरो मटर साइकेलखौ सामलायनो हायैनि जाहोनावनो बासआबो लामानिफ्राय फोथाराव बेलथायहैनो गोनां जादों आरो मटर साइकेलाबो बासआव नांनानै गोजान जानथायसिम बुखारलांजादोंमोन, जायजों मटर साइकेलाव थानाय सासे सुबुङा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन। मुङा बाहारुल इस्लाम आरो गुबुन सासेया देहा फाहामसालियाव लांबाय थानाय समावनो जोबथा हां लानो गोनां जादों। मुङा आइबुल इस्लाम। ओजोंहाय बासआव थानाय सा 46 मादाव सा 13आबो गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों। जाब्रबथाय जानायखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुनाय लोगो लोगोनो ओनसोलनि सुबुंफोरा पुलिस प्रशासननो खौरां हरदों। उनाव ओनसोलनि सुबुंफोर आरो पुलिस प्रशासन जयैनो लोगो नांनानै खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनानै देहा फाहामसालि फारसे दैथायहरदों। बिटिआर गोरोबथानि उनावबो बारग' एनडिपिफोरा गोबां आलाय-सिलाय जानानै दं आरो दासिमबो केसफोरा बोखारजायाखै। बे बेलायाव बिटिआर गोरोबथाया थारलायै फेलें जादों होननानै गोलाव समनिफ्रायनो अजद होबोनाय जादों। बिटिआर गोरोबथानि उनावबो गोरोबथा खालामग्रा गोबां एनडिपिनि नखरा दिनैसिमबो हालाय-हाफाय जानानै दं। गुबुन गुबुन नखराव गुबुन गुबुन जेंनाजों बुंफबनाय। माब्लानि समाव सोरखारा नारसिननानै जोबथेसालियाव थानाय एनडिपिफोरखौ उदां खालामनानै होनो हागोन आरो माब्लानि समाव एनडिपिफोरनि केसखौ फोजोबनानै होनो हागोन, बेयो रायजो राजानि आरो एनडिपिनि नखरनि सोद्रोमाफोरनि गेदेर सोंथि। फिन आरोबाव सासे बारग' एनडिपिनि नखरनि दुखुथिया खौरां। जायखिजाया समाव एरेस्ट जानो हागौ होननानै वारेन्ट फैनायनि उनाव गिनानै फिसा उन्दै आरो बिसिखौ गारनानै बहाबा खारखुमानो गोनां जादों। चिरां जिल्लानि 1 नं सालबारि गामिनि बारग' एनडिपि रुगुं नार्जारिनि नखरनि दुखुनांथाव सल'। बारग' एनडिपि रुगुं नार्जारिनि बिसिया गावनि उन्दै फिसाखौ लानानै ओरैबायदि फोरमायथिदों दि फिसाय रुगुं नार्जारिया म्यानमाराव ट्रेनिं मोननायमोन आरो फैनानै बिथाङा नागालेण्डआव हमजादोंमोन आरो नागालेण्डनि जोबथेसालियावनो बिथाङा थानो गोनां जादोंमोन। नाथाय नागालेण्डनि जोबथेसालिनिफ्राय उदां जाबायमोनब्लाबो बिथांनि केसआ जोबनानै थाङाखैमोन, जायनि थाखाय बिथाङा नागालेण्डआव हाजिर जाहैबाय थानो नांगौमोन। नखरा गरिब, खामानि मावनानै बिसि फिसा नखरखौ बेङो। बबे रांजों नागालेण्डआव थांबाय थानो होननानै थाङालासे, अदेबानि हाजिर जाहैयालासे थादोंमोन बिथाङा। नाथाय नागालेण्डनिफ्राय वारेन्ट फैदों, जायखिजाया समाव एरेस्ट जानो हागौ होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो बिथाङा एरेस्ट जाबावगोनखौ गिनानै न'-बां, बिसि फिसा एंगारनानै बहाबा गुबुनाव खारखुमानानै थानो गोनां जादों। बेनिखायनो प्रमद बर' आरो बिआर फेरेंगा बिथाङा जाहाथे मदद होयो, बेनि थाखाय खावलायहरदों राहा गैयै बारग' एनडिपिनि अनजालि बिसिया। फोरोंगिरि सानाव फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरजों लोगोआव थाफानो नांगौमोन, नाथाय माखासे फोरोंगिरिफ्रा फोरोंगिरि सानावनो लामायाव थानानै धरनासो होनो गोनां जादों। मा जाहोननि थाखाय फोरोंगिरिफ्रा लामायाव थानानै खुद्रिनो गोनां जाखो? मख'नो गोनांदि थांनाय 2 सेप्तेम्बराव 23,956 टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनानै होनाय जादोंमोन। नाथाय माखासे फोरोंगिरिफ्रा रेगुलार खालामनो थाखाय एप्लाइ खालामाखैमोन। बिथांमोनहानो मैयानि सानाव धरना होनाय हाबाफारि बानजायदों। पे प्रटेक्शन नांगौनि थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा। 12 बोसोर साख्रि मावनायनि उनाव दान बान्थाया बांनानै खायफाना 49,000सिमबो सफैबाय। नाथाय पे प्रटेक्शन गैयिनि थाखाय थांनाय 2 सेप्तेम्बराव रेगुलार खालामनायाव रेगुलार साख्रिनि एपइन्टमेन्ट लायोमोनब्ला दान बान्थाया 10,000निफ्राय 15,000सो खम जागौमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोना। मानोना 2 सेप्तेम्बराव रेगुलार खालामना होनायजों साख्रिखौ गुदिनिफ्रायसो मावफिननाय बायदि जागौमोन। 12 बोसोर साख्रि मावनायब्लाबो दान बान्थाया फिन खम जानानै गुदिनिफ्रायसो जागायफिनगौमोन होननानै फोरमायथिदों। बेफोर जेंनाखौ लानानै पे प्रटेक्शन होनो थाखाय सिगांनिफ्रायनो दाबि खालामबोनायबो जादोंमोन आरो केसबो होनाय जादोंमोन। केसआबो रेजिस्टार जादोंमोन, नाथाय बेनि गेजेरावनो थांनाय 2 सेप्तेम्बराव टेट उथ्रिसारनाय फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनानै होबाय होननानै फोरमायथिदों। आरो 23,956 फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ रेगुलार खालामनानै होदोंब्लाबो सासेनि मुङानो 3-4 फैदों। बेनिखायनो 23,956 होनदोंब्लाबो रेगुलार जानाय फोरोंगिरिफोरनि अनजिमाया बेनिख्रुइ खम होननानै बुंथिबावो बिथांमोनहा।
लोगोसेनो बे थिसनथाइ होनाय बा रेगुलार खालामनायाव उल्था जादों जेराव गुबुनाव थिसनथाइ होनायनि बेलायाव गिबियाव फोसावथाइ होनाय जायो बेनि उनाव एप्लाइ खालामनाय जायो आरो भेरिफिकेसन खालामनाय जायो बेनि उनाव मेरिट लिस्ट दिहुननानै एपइन्टमेन्ट होनाय जायो नाथाय फोरोंगिरिफोरखौ रेगुलार खालामनायनि बेलायाव गिबियाव एप्लाइ खालामनाय गासैनोबो रिक्रुटमेन्ट होनाय जादों बेनि उनावसो भेरिफाइ खालामनाय जागोन बेनि उनाव सोरनियाबा बैसो आरो क्वालिफिकेसना गोरोबाब्ला बिथांमोननि साख्रिया दानजागोन होननानैबो खुद्रिदों फोरोंगिरिफोरा साथामजि सोरखारि मावथिखौ थैनायनि साजा फोसावदों दैबाना जानायाव गावसोरनि मावनांगौ जि बिबान बे बिबानखौ मोजाङै मावैनि थाखाय आरो बिथांमोन मोजाङै मावैनि थाखायनो दैबानाजों 1000नि गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों होननानै साथामजि सोरखारि मावथिफोरखौ जिउ जोबजासे साजा होनो थाखाय फोसावदों जिउ जोबजासे साजा होनाय खोथाखौ दोनखुमानो नाजादोंमोनब्लाबो खौरांगिरिनि आखायाव नांदों बे जाथाया नर्थ करियायाव जादों गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव नर्थ करियानि चागां प्रभिन्सआव गोबां दैबाना जादोंमोन दैबाना जानायजों फ्राय 1000नि गोबां सुबुंफोरानो जिउ खोमानो गोनां जादों 4000नि गोबां सुबुंफोरा न' गैजायै जानो गोनां जादों बेबायदिनो 7410 एकार आबाद फोथाराबो दैजों लोमसावजानो गोनां जादों आरो गोबां सोरखारि बिल्डिं आरो फसंथानफोरा दैनि सिङाव थानो गोनां जादोंमोन जायफोर सोरखारि मावथिफोरा बिबानाव दंमोन बिथांमोनहा गावसोरनि बिबानखौ मोजाङै मावैनि थाखायनो दैबानाजों सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां खहा जादों होननानै बिबानाव थानाय 30 सोरखारि मावथिफोरखौ थैनायनि साजा होनो थांखि लादों किम जंनि सोरखारा नाथाय बे खौरांखौ दोनखुमानो गोबां नाजादोंमोनब्लाबो नर्थ करिया सेन्ट्रेल निउज एजेन्सिनि आखायाव नांदों आरो बे खौरां बिजोंनि गेजेरजोंनो दा बे खौराङा गोसारदों नाथाय खौरांखौ दोनखुमानो थाखाय गोबां नाजानायनि थाखाय माखासे डिटेल्सफोरखौ मोननो हानाय जायाखै होननानैबो फोरमायथिदों जाब्रबथाय जानायाव इन्डियान आर्मिनि 4 जवाननि जिउ खहा सिक्किमनि पक्यं जिल्लायाव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाब्रबथाया 700 निफ्राय 800 फिट गोथौ हाखराव गारिया गलांदों जायजों गारियाव थानाय 4बो इन्डियान आर्मिनि जवानफोरा जिउ खोमानो गोनां जादों गासैबो बिथांमोनहा सोनाब बंगनि बिनागुरियाव पस्टेडमोन उनाव बिथांमोनहा सोनाब बंगनिफ्राय सिक्किम फारसे थांबाय थानाय समावनो बे जाब्रबथाया जानो मोन्दों थांबाय थानाय समावनो गोथौ हाखर 700 निफ्राय 800 फिट गाहायाव बिथांमोननि गारिया गोग्लैहैदों बेनि उनावनो गारियाव थानाय गासै 4बो इन्डियान आर्मिनि जवानफोरा जिउ खोमानो गोनां जादों जिउ खोमानांनाय जवानफोरनि मुङा फारियै ड्राइभार प्रदीप पाटेल बिथाङा मध्य प्रदेशनिमोन क्रेफ्ट्समेन WP तीर बिथाङा मणिपुरनिमोन नाइक गुरशिप सिंह बिथाङा हारियानानि आरो सुबेदार के टांगापानि बिथाङा तामिलनाडुनिमोन 4निबो गोथै देहाखौ गोथौ हाखरनिफ्राय बोखांनानै उनाव इन्डियान आर्मिनो गथायनानै हरनाय जादों जाबाय थानाय पेरिसनि पेरालिम्पिक गेम्सआव जुद' गेलेगिरि कपिल फार्मारा जारिमिन सोरजिदों ब्रन्ज मेडेल देरहासार जानानै जारिमिन सोरजिदों बिथांनि अनगायैबो 35 बोसोर बैसोनि धोरोमबीर बिथाङाबो 34.92 मिटार क्लाब थ्र' खालामनानै सनानि मेडेल देरहासारनो हादों दासिम भारतनिया गासै 25 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 9 सनानि मेडेल 9 सिलभार मेडेल आरो 11 ब्रन्ज मेडेल गासै 25 मेडेल देरहासारनो हानानै भारतआ दासिम 16थि नाम्बाराव दङ सेथियाव दङ चाइना गासै 166 मेडेल देरहासार जानो हाबाय बेनि मादाव 74 सनानि मेडेल 55 सिलभार मेडेल आरो 37 ब्रन्ज मेडेल चाइनानि उनाव दङ ग्रेट ब्रिटेन गासै 84 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि उनाव दङ इउनाइटेड स्टेट्स गासै 77 मेडेल देरहासारनो हाबाय नेदारलेण्डआ गासै 36 बेबायदिनो माखासे फोरमायथिनो गोनांथि थांनाय 28 आगस्तनिफ्राय जागायजेनदोंमोन पेरालिम्पिक गेम्स पेरिसआ आरो 8 सेप्तेम्बराव जोबहैगोन नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आश्राफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 690094
999900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों